Hello लोगोफोर गिबियावनो बयखौबो बरायनाय जाबाय आं फैलायबाय आरोबाव मोनसे गोदान सावथुननि आपडेट लानानै सावथुननि मुं आरो सावथुनाव सोर फाव खालामदों आरो माब्ला रिलिज जागोन बेफोर गासैखौ भिडिअनि गेजेरजों गासैखौबो खोन्थागोन स' बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां थ' बिदिब्ला जागायनोसै स' लोगोफोर फैनो आबुं बर' सावथुननि मुङा जाबाय mwsa सावथुनाव फाव खालामगिरिफोरनि मुङा जाबाय बिबेक फुजि सुदेम आरो लिंगसार लोगोफोर mwsa सावथुनखौ वर्किं मोशन पिक्चार इउटुबाव रिलिज खालामगोन बे सावथुनखौ बे बोसोरावनो रिलिज खालामगोन आरो बे सावथुननि प्रडिउसार फुंखा नार्जारि रिटेन आरो डाइरेक्टरा राजा नार्जारि स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानो आरो बे भिडिअनिफ्राय माखासे मिथियैखौ मिथिनो मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो थु आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय बाय